जोबोरैनो जागोन बिफा मानो होनबा बे मुगायाव गावबा गाव नासयलायनाया मानसिनि धोरोम नङा नै फैसा आं मावनायखौथ' जेब्लाबो गाज्रि नुखाय नोङो महारानि बायदि मुदा गैयि न'आव थानो मोनदोंथ' बे रांफ्राबो ओमफ्राय फैदों ए फंबाय ए खुलुमबाय दे सफैबायानो मरालायलाय नांला आं बहायनो जिरायनोसै न'आवनो मावनाय दंमोन बेखौनो गंनै लाबोफादां ए गोसाथार होनदों माथो गोखाम नङाथ' नङा खामनायखौ लोंनो हाथ्रा आङो दासान्दि बिन्दो फिसायाबो लोमजानायानो एकदम गोसोम जालांथारबाय सानफ्रामबो डाक्टार अजाजोंनो रां खरस जानाय हाथारलियो आङो 20 बिगानि नामाव 1 लाख रांखौनो लांसै नामा जायो अब्लासो थोगोन बादि मोनदों आं फारसेथिं नेरसोन फिसायाबो मेट्रिक आनजादनि थाखाय फर्म फिलआप खालामनांगौ बेनिखायनो रांखौ एसे बुरजा नांखागौ जादों दे नेरसोन फिसाखौ मोजाङै फरायहो मोजाङैनो राहो रोंहो देर मानसि खालायनो नाजा नै बैनायखौ लिरहोखादां बे दलिलावल' सहि होदो नै खलमा लिरनायफ्रा थिग दंब्लालाय मानोथो नायबावनो आंलाय बहाय फाक्का 1 लाख दङ मोजाङै बाहायाखै Congratulations. Operation is successful. Patient এতিয়া বিপদমুক্ত চিন্তা কৰিব লাগে একো নাই बिन्दो फिसाया हामगोन Cheers! ओइ महर दिनलाय मा जाखो नोंहा एकदम नार्भासथार माथो होथोर जेबो जायाखैलै हर प्लिज महर खिन्थालाय जों मदद खालामनो हायलाय खोमा दाख्लै जानाय जाथायखौसो गोसोखांनानै जोबोद लाजिनाय मोनदोंलै आङो ए खोथाया बेसो बेफोर खोथाखौनो सानबाय थायो नामा महर बेफोर खोथाया सेंग्रा बैसोआव जाबाय थागै खेबसे खेबनै बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा बेफोरखौ बावलांजोब दे लों गावस्रा गबायथ' आरो आफाया आंखौ जेलाव मा बुंदों नोंसोर मिथिगौ आंखौ मानसिनि जातखौनो दोनासै आरो मा बुंबावदों मिथिगौ आफाया आंनि हिनजाव होफैबावसिगोननो हाबाब एसे मोजां रादाबखौ नोङो दासो खिथानो सम मोनबाय आंहा बेयाव फुल मदद दं सोरखौ होनो नागिरदों आं नाथाय बेखौ गनायनो हाया आरो आङो दानो हाबा जाया इम्पसिबल बियो इउ आर राइट महर आंबो नोंजों लोगोआव दं सेंग्रा बैसोआ दान्दिसेनिल'लै गोखा गोखै गासिबखौबो साखिजोबनांगौ इन्जय खालामनांगौ आच्छा दानो हाबा जाया गनायबाय दे नाथाय खाथि खालायाव नोंहा सोरबाफोर मेगन खेबनाय दंब्ला बेखौ बुंबाथ' जाबायना आच्छा लोगोफोर आंखौल' मानो नोंसोर नारसिनबाय थाखो दङमालाय आं नोंसिनो मानो खिथानो बे आंनि सेक्रेट मेटार प्लिज डन्ट माइन्ड जों नोंथाङा जोंनो बेफोरखौ खिथानो हायाब्ला जों माबोरै मदद खालामनो हालायखो सोर बियो मा मुं बुंदोल' बै सिख्लाजों गोरोबहोनो आंनो बारा सम नाङा थाबैनो बुं नोंसोर हाथारगोनथ' मानसिया खाथिनिनो बिनि मुङा सानस्रि नै महरनि गांसे लाभ लेटार आंनि आखायाव गोग्लैफैदों वा मा गोजोनथाव बाथ्रा बेलाय नैबे लाइजामखौ नाय नोंनो फरायनानै नाय बाथ्राया सेन्सिटिभ आरो सिरियास मिथिगौ नों नंगौ बयबो बारफुनाय गेवलां बिबारखौ मोजां मोनो नेरसोन नों मा सानाबखो सानस्रि आं बे बाथ्राखौनो सानहाबदों खोनासंनो सानस्रि जाय न'खरा धोन दौलतजों बुंफबनाय बे न'खराव हाबा जाहैयाब्ला गोरोन्थि जागोन मिथिबायना सानस्रि हा नों मा बुंखो इम्पसिबल
बिनि आखल आखु सोमोन्दै मिथिखा हुसिखा आं बेजों माबोरै हाबा जानो आं बेखौ माब्लाबाबो गनाया आरो दाखि आंनि हाबा जानायनि सम आंनि बाथ्राया जेब्लाबो रोखा सोरनिबा दन्दलखौ नायनानै हाबा जागोन नों बेखौ माब्लाबाबो दा सान बेनिखायनो नेरसोन नों आंनो माबा मोनसे राहा खालामनानै होनांगोन नों लाजिनोबो रोंला नामा थै गेट खुलिनो सिगाङाव नांगौ नों मादैया लिंहाय